बे ST बिनायनि जितु क्राइटेरिया बियो सोरबाया होनोब्लानो होनो हाया सोरबाया लिरनानै होब्लानो होनाय बुस्थु नङा बे गोजौ लेभेलनि बिनाया बयहाबो मोनथाय दङ गावनि मोननांगौ मोनथायखौ गावनि बिफानियाव मोननांगौआ बिनांगौआ गावनि मोनथाय होनो हानाय हायै बेयो गावनि बिफानि सायावसो थाबाय बयबो मोननांगौ मोनथायखौ बयबो बिनांगौ दङ हिसाबै बयबो बिखागोन नाथाय होयोब्ला मा जागोन बिफाया मिथिगौ होआब्ला मा जागोन बिफाया बेखौबो मिथिगौ बेनिखायनो सोरबाया बिख'नानै लानो सानब्लाबो आरो सोरबाया होगोन होननानै बुंनो सानब्लाबो बियो होग्रानि सायावसो बे थाहैगोन होग्राया होआब्ला बिग्राया आरो सोरबा होनांगौ होनना बुंब्लाबो बे जानाय नङा बेखौ साननायनि बाहेराव माब्ला होगोन सोर होगोन मानो थाखाय होगोन आरो होनांगौआ माबायदि होगोन बे गासैबो लिरनानैनो गालांखानाय बेखौ हयथ' जोङो साननानै मोनहानाय नङा MLA बिसायख'थियाव जोंहा गोग्गोम जागोन जों बयखौबो जाति जन'गोष्ठी बयखौबो लाना आवगायलांगोन BTC-खौ जों बासायनांगौ रैखा खालामनांगौ जों बयखौबो लाना जिहेतु आवगायलांनाय हिसाबै जायफ्रा दिनै गुबुन गुबुन दलआव दङ बिथांमोनहाबो जुजिगोन नाथाय पजिटिभलि PF दलानो बेयाव गलखौ सोगोन नङा होमबा गलखौ सोगोन जोङो डिसेम्बरनिफ्राय जों ओंखारसिगोन मैखोम जों आरो थाबायलायसिगोन नै PF-आ नट अनलि डेभेलपमेन्ट नङा जोङो गोबां मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ गोबां समस्याफोर दङ बै समस्याफोरखौ PF दोलोआ जोङो समाधान खालामगोन जों रावखौबो बे आमुक बै आमुक बै पार्टिनि बेखौ जों जेबो होआ बिथांमोननो जोङो लिस्टआव सोआ IBS-खौ होआ बिदि गैया बयखौबो लानानै जोङो आवगायलांगोन फार्स्ट प्रायरिटि PF हिसाबै सोरबाया लाखागोन खिन्थु जों रावखौबो अयनाय खालामा बे आंनि बुंनाय जाबाय नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो